माबासो दाख्लैसो आंबो बिदिबायदिसो मोजां दंलाय नोंखौ गोबावसै ना लोमजानाया गोबावसै जानाय नङा बेनि खाथिना लोमजानाय गैया आं दखानाव थांदोंमोन बाबु ओमफ्राय संनो आङो मेथाइ लाबोदोंमोन मेथाइखौ आङो उखुमाव थेबनानै दोनबाय दा जादों लाबोदा दे होनबा ओमफ्राय दाना ओंखायनो खुलुबाय गोग्लैबाय बे गोग्लैनाय खुनि नै बेबो जायाखै जानाया खोनाबाय बिहामजोआ थाबायदो बेनो नोंहा नायलांनांगौ ना बाजैया दे बुंदोब्रा नों बुङाबाबो माननांगौ दा बुङाबा आदै बर'फोर जोङो बर' निउस पर्टेलनि खौरांगिरि जों जोंनि अननायखौ नाजाव दे खोनाबाय